खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बयनिसिमबो हेपि निउ इयार ओमफ्रायहाय सोर सोर आं बायदि निउ इयारावहाय पार्टि जायाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर एबारहाय निउ इयाराव पार्टि जायाखै आङो ओमफ्रायहाय जेरावबो थाङाखै आरो ना दुब्लियाव उन्दुना दंमोन नोंथांमोनावबो आं बायदि सोर सोर दङ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव आरो ना ओमफ्रायहाय नोंथांमोननो आङो माखासे क्लिप्सखौ दिन्थिनोसै निउ इयारावहाय मा खालामदोंमोन आङो मा मादोंमोन नायलांबाय थादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो जुदि बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ जोंहा दिनैयो जा क्यूट कास्टमार फैदों से हाय हाय बोलो यहाँ पे बिराद गिदिर कास्टमार फैदों जिहेतु बिराद गोजोननाय मोनदों आङो दिनैहाय मोजां ना खबरा अच्छा हाउ आर यू फाइन फैदो नामा सासेया lagi hal deh complete sampai haircut खालामनाया माबोरै नुखो नोंथांमोना कमेंट सेक्सनाव खिथाहर कैसा लगा अच्छा लगा ना आप बताओ अच्छा लगा तो वैसे कर दो थैंक यू Tikla. Danger sih malah. Biar danger. Berapa boni uno? Indian wear nanggo angno. Mobil. Duinya pinga. नै ले मा बुस्थु फैबाय जोङो सिमांनि फुरियाव थांगोन नालाय जोंनि मोनसे सिमां दंमोन मोनसे जायगायावहाय थांनो थाखाय आरो ओमफ्राय बेनि थाखायनो जों एसे शपिं खालामगासिनो ओमफ्राय नै शपिं खालामखांनानै दायो एसे जुस लोंनानै लानोसै
गयानो जावबायसो हनै साहा लोंखांनानै मालाय नै जोंहा मा मोनफैदो दखानाव क्रिसमासनि साजायनानै दोनदो नालाय चलो होनदो अ दैखौ बायबाय थानांगौ ना सुनाङा चलो खानाय सिननोबो बाबाया हनै खानायानो सिनजाथावना गैथ'वा नै दायो बाबाखौ हेयार काट खालामगासिनो आरो ओमफ्राय मामायाबो मा खालामजायोथाय बेहा माबा फनावहा भिडिअ कल हरगासिनो दंमोन फिसौफोरा बिसोरजोंनो रायलाय टाइमानो माला थांखो पात्ता मोनाखै ओमफ्राय मोननैसो खामानि दंमोन बिसोरो साननैनि थाखाय फैदोंमोन आरोना मामा बाबा मोना नाय नुदोंना बाबानिया खानायाबो एसे ग्रे जाहांबाय आरोना आंनानो जाहांबाय आरो बाबानियालाय मानो जाया जानाय ओमफ्राय बाबानिया खिन्थु खानाया बारा डेन्सिटिया गैया आरोना बारा रोजा नङा जोंहा बाबानि खान्दाननिया बिदिनोखा एसे गोबा टाइप ओमफ्राय जोंहा मामानिया माने जोंहा बिमानि खान्दाननिया बिराद रोजा बिराद मोजांसिन आरो नै नोंथांमोना जिडि बिउटि वर्ल्डआवहाय इयार एन्ड न'ज पियारसिं खालामनो हागोन आरोना 18 केरेट गोल्डनि आरोना गासैबो ओमफ्राय बेबिनिबो खालामनो हागोन गन्थं खोमा गासैनिबो आरोना ओमफ्रायहाय बेयावहाय नोंथांमोना 110% गेरेन्टि मोनगोन जे बेयावहाय जेबो इनफेकसन जाया होननानै थाबनो फैदो सोरबाफोर जुदि खोमा गन्थं आरो बा गथ'फोरनि खालामजानोबा फैबानो जाबाय बडियाथ' दंमोन मानसियालाय जिमाव थांबाय थादो आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना बे जोंनि केबि कमप्लेक्सनि दखानफोरा मोनसेबो अपेनिं जायाखै दासिमबो ओमफ्रायहाय सबसे लास्टाव आंनो लादोंमोन खिन्थु सबसे फार्स्ट आंनो खेवनाय जाबाय ओंखायनो आंनाल'सो खेवदों आरोना बिल्डिङाव जेबो दखान खेवथ'वाखै दासिमबो ओमफ्राय नैबे फ्रन्टिसा एसे फिसा जाबाय बिबाबो होआ आरोना अनारा माथो होनबावनो गावसोर बे बिल्डिङावनो थाखागोन नालाय थ' गावसोर फिसा मोनसे दखान होनानै थागोननो बेफोरबायदि बिबाबो होआ ओमफ्राय नै दायो न'आव फैबाय न'आव मामा मोना अमा गोरान फोराननाय लाबोदोंमोन ओमफ्राय बाबानि नैबे फेभरेट प्रन्सखौहाय आङो संनानै जाहोनोसै होननानै रुगासिनोमोन आरो बे टाइमावनो मालाय टेक्लाया हनै गिफ्ट होफैदों मालाय गावनि थाइफा थाइनै मा पकेट मानि ना आंनिफ्राय खावनायसोथाय मिथिला जिखुनु होफैसोबाय आरोना मामानि फना डिसप्ले बायदोंमोन नैबेयावनो होफैबाय आरो खम दामिसो बारा दामनि नङा पुरनाखौ होनसै नों बाबानो टेक्लाया बायना होफैदो मालाय टेक्लाया सेलुननि खामानि बाङाय हेल्प खालामनानै बिल मोनदोनो होनदो नायनो माबायसा कालारालाय नायनो पप डेन्जार बनायलै टेक्लाफोरखौबो सिमा सोना होखादो गोदानखौनो मारा गोदानखौ सोगोन आं माबायदि खालामगोन आबौ फिसा खालामो ओरैनो खुलाखै बै पुराना गंसेखौ दिनो हागोन बिसिनायाव ओमफ्राय दा सेलायलायबाय थादो आरो ना मा खालामगोन बेखौ पुराना गंसेखौ दोननो हागोन ओमफ्राय बेखौ दोनखोमासिगोन टुक्लुआ दखानथिं लांबावलायसै माला सेंग्राफोरजों गेलेनो नै आंनिया सटे भेजिटेबल्स बोरमा बेदर गोथाव मोनदोंना मोनाखै गोथाव जादों बोनायाथ' एबार बोसोरनियाव बुजिबानो आंनिया 6 मास दङ